नोंथांमोनखौ आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैबाय बे जाहैबाय नोंथांमोना जुदि जब कार्डनि फैसा मोनाखैबा बे जब कार्डनि फैसाखौ मोनाखैबा माबायदि एप्लाइ खालामनो बेनि सायाव नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैदों जायफ्रानोखि जब कार्डनि फैसाखौ मोनाखै दिनैसिमबो बे मानसिफोरा एप्लाइ खालामनो हागोन आरो बे फैसाखौ गासैबो सुबुङा मोनजोबा खिन्थु बे फैसाखौ जाय सुबुङा मोनगोन आं बेफोरबायदि मानसिनि बेफोरबायदि माबाखौ बुंगोन आङो बेखौ खालि जायफ्रा दा सरकारि न' मोनदों बिथांमोनाल' मोननो हागोन बे 21,700 टाकाके बेयो फैसा मोनगोन खिन्थु बे फैसाखौ किस्ति हिसाबैसो मोननाय जागोन बेखौ साफ्रोमबो जायफोरा जब कार्ड दङ बिसोर मोना जायफोरा सरकारि न' मोनदों बे 21,700 टाकाके मोनगोन आरो बे फैसाखौ बियो मा किस्ति हिसाबैसो मोनगोन आरो 2,000 2100 2200 आरो बे फैसाफोरा जुदि नोंथांमोनाव जुदि हाबाखैब्ला बा मोनाखैब्ला नोंथांमोना माबायदि फिडबेक कमप्लेन होनो हागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन बेखौ जायफोरा मोनबाय बिथांमोननि थाखाय नङा जायफोरा बेनि फैसाखौ मोनाखै बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बा कमप्लेन खालामनो हागोन अब्ला कमप्लेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि जाय फैसा मोनाखै बेयो रांखौ मोनगोन आरो जायफोरा बेनि रांखौ मोनाखै आरो बेयाव जायफोरा जब कार्ड दङ अनलि जायफोरा जब कार्ड दङ बिसोर जब कार्ड थानाय मानसिफोरा बेखौ गासिबो मोनजोबा जायफोरा जब कार्डजों लोगोसे सरकारि न' मोनदों बिथांमोनासो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरो बा एप्लाइ खालामनांगोन जुदि मोनाखैबासो आरो मोनदोंबा नङा जायफोरा मोनाखै अब्लासो नोङो एप्लाइ खालाम 2200 2100 24 माने किस्ति हिसाबै हागोन 21,700 आरो बेखौ जों माबायदि एप्लाइ खालामनो हागोन बा मारै एप्लाइ खालामगोन आं डिसक्रिप्शनाव लिंक होगोन डिसक्रिप्शनाव थांनानै नोंथांमोना नैबेफोरबायदि फर्म मोनगोन बे फर्माव नोंथांमोना फिलआप खालामनायनि उनाव बेयो माने ग्रेभेन्स जागोन ग्रेभेन्स माने बे माबायाव कमप्लेन हिसाबै बेयो नुजाथिगोन अब्लानो नोंथांनि एकाउन्टआ भेरिफाइ जाखांनायनि उनाव प्रसेसआ कमप्लिट जाखांनायनि उनाव सानब्रै सानबा बिनि गेजेराव नोंथांनि एकाउन्टआव बे फैसाया बा राङा फैगोन आरो जुदि नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनाया जुदि कमप्लेन खालामनाया जुदि साक्सेसफुल ग्रेभेन्सआ जुदि साक्सेसफुल जायो अब्ला सानब्रै सानबानि गेजेराव नोंथांनि एकाउन्टआव ट्रान्सफार जागोन आरो जायफोरा मोनखादों बिथांमोना एप्लाइ खालामनो नाङा बिथांमोना मोनबाय थागोन जायफोरा मोनाखै बिथांमोनखौसो होनदों बेबो आरो साफ्रोमबो सुबुङा मोना जायफोरा सरकारि न' मोनदों बिथांमोनासो 21,700 टाकाखौ मोनगोन आरो किस्ति हिसाबै आरो नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि सरकारि न' मोननानै जुदि नोंथांमोना बेफोरबायदि जब कार्डनि रांखौ जुदि मोनाखैब्ला नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै नोंथांमोना बे प्रसेसखौ नोंथांमोना मावनो हासिगौ आरो आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे सर्ट गुसुङै भिडिअ लानानै फैबाय जुदि भिडिअखौ जुदि नोंथांनि थाखाय जुदि सुइटेबल मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै हो जाहाथे आं बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाबोबाय थानो हायो जाहाथे जोंबो बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव एसे एनैबाबो जोङो जिखुनु मिन्थिगौ माबा मोनसे इनफरमेसनखौ नोंथांमोननो फोरमायनो हायो अन्नानै चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो